खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजानि जे जोबस्रांनाय बे जोबस्रांनाया मा जाहोनाव जादों बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बीपीएफ राजखान्थि हानजाया जे बे समाव लासै लासैनो जोबस्रांलांनायनि लामायाव लासै लासैनो जे जोबस्रांलांगासिनो दं बेनि गुबै जाहोनखौ फोरमायथिदों बिथां आसामनि बारग' मन्त्रि आरो बीपीएफनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों दे मा जाहोनाव बीपीएफ राजखान्थि हानजाया लासै लासैनो जोबस्रांलांगासिनो दं बेनि सायाव खुगा बेखेवदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजानि गाहाय बिथां हाग्रामा महिलारी बे हाग्रामा महिलारिया गोबां बाथ्राफोरखौनो बिथाङा जानला मानला बुङो आरो बिथांनि जे बुंनाय रावफोर बे रावफोरा रेजें पातल होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बे बुंनायाव जवाब होनांगौ बिनि फिननाय होनांगौ होननानैबो आं साना बेफोर मोनसे ओरैनो माने पातला एबा रेजें मोनसे पातल उपरंगा होननानै जेखौ बुङो आरो तुलुंगा मन्तब्य आरो बिदिजों समाजा उन्नति जाया आरो बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिनि जे फाव फेसन आरो बिथांनि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायानो बीपीएफ राजखान्थि हानजाखौ फोजोबस्रांनायनि लामा फारसे लांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा मोनसे पलिटिकेल आपडेट बे समाव बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा गोख्रों खुगा बेखेवदों जे बीपीएफ राजखान्थि हानजाया मा जाहोनाव जोबनो थांगासिनो दं बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा आरो बेनि अनगायैबो डिपुटेसननि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव बिथां हाग्रामा महिलारी बिथां चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारीखौ डिपुटेसननि थाखायसो बे समाव बिइउपिपिएल राजखान्थि हानजायाव दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंदोंमोन गिबियावनो बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंदो डेपुटेसনত आमी फाथाय दिছোঁ इउपिपिएলত डेपुटेसনত আগত আমি চন্দনক পাঠাই দিছিলোঁ ডেপুটেশ্যনত बिथां हाग्रामा महिलारी बे हाग्रामा महिलारिया रोखा बाथ्रा बुंदोंमोन बिथांमोनखौ आङो डिपुटेसननि थाखायसो दैथायहरदों बिथांमोना आंजोंनो दं आरो आंनिनो जानानै बिथाङा खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै फिननाय होदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा फिननाय होदों एरै बे समाव बिथांनि जे बाथ्रा बुंनाय थामहिनबा बे समाव डिपुटेसनाव दैथायहरनाय माबा माबि बाथ्रा बुंनाय बेयो रेजें बाथ्रा आरो बेखौ फिननाय होनांगौ दं होननानै आं साना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राफोरा रेजें बाथ्रा पातल बाथ्रा बिथाङा बुङो जानला मानला बुङो आरो जायनि थाखायनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हानजा बे बीपीएफ राजखान्थि हानजाया जोबस्रांनायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बिग पलिटिकेल आपडेट आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे खौसे जानो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो खौसे जागोन बेनिखायनो जे इउपिपिएल राजखान्थि हानजाया रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावदों आरो इउपिपिएल राजखान्थि हानजा बे हानजायाव बयखौबो फैनानै बजबनो थाखाय खावलायदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा मानोना बे समाव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल सोरखार थामहिनबा दानि बिटिआर सोरखारा गोबां रायजो राजाफोरनि थाखाय फोथायथाव खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनायनि थाखाय बा बे बिथिंनि थाखायनो रायजो राजाफोरा जगदान जानांगौ आरो बे समाव खौसे जायोब्ला रावनिबो खहा जाया होननानै बाथ्रा बुंथिदों चन्दन ब्रह्म बिथाङा जे रावनि थाखायबो खौसे जायोब्ला खहा जाया आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया मजबुत जागोन आरो रिजनेल पार्टिया मोनसे गोख्रों जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा रोखा रोखा बाथ्रा बुंथिदों दे मा जाहोनाव बे समाव हाग्रामा महिलारिनि जे बीपीएफ राजखान्थि हानजा बे जोबस्रांनायनि लामायाव बेनि सायाव रोखा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों दानिया फैदो बिथां चन्दन ब्रह्मआ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि जिखिनि विभिन्न राजनैतिक दलाव थानानै खामानि मावनाय एबा समाजखौ सिबिनाय दिनैनि इउपिपिएल राजनैतिक दलाव मानगेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिखिनि मोनसे परिबेस मोनदों आरो भबिष्यतखौ जिखौ नुदों राजनैतिक जि भबिष्यत बे गासै खोथाफोरखौ बे विभिन्न दल संगठननि व्यक्तिफ्रा साननो हायो
आरो बे साननायजों बुजिनायजों दिनैहाय लैहोर लैहोर आरो दिनैनो प्रथम एबा बहायल' नङा सानफ्रोमबो मावबा 1000 मावबा 500 मावबा 200 जगदान इउपिपिएल दलाव जाबाय थानायखौ बयबो निश्चय नोंथांमोनहाबो नुदों बिनि गुदियाव बेखौनो लुबैदों जे मोनसे सुस्थ' परिबेश मोनसे राजनैतिक सुस्थता जाय राजनैतिक सुस्थता फैयोब्ला ओनसोलनि जौगानाय गोबां बिभिन्न धरननि जातीय जेंनाफोर रांखान्थि जेंनाफोर बा जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावफुंनायनि थाखाय सुबिदा जायो बे गासै बाथ्राफोरखौ नोजोर होनानै दिनै रायजो राजा बिभिन्न दलनि दैदेनगिरि मावथिफारियाफ्रा दिनैहाय जगदान जादों बिटिसिनि पार्कखौ खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारि नोंथांखौ बुंदों जे माने बिपिएफनिफ्राय इउपिपिएलसिम डिपुटेसनावसो हरदों होननानै बुंदों बे खोथा जानो हाया बेखौ बुंलानाय राव होननानै बुंजायो बहाय जेबो ओंथिबो गैया बिदि घटनाबो जाफेरा दा बे बुंनायाव जवाब होनांगौ बिनि फिननाय होनांगौ होननानैबो आं साना बेफोर मोनसे ओरैनो माने पातला एबा रेजें मोनसे पातल उपरंगा होननानै जेखौ बुङो आरो तुलुंगा मन्तब्य आरो बिदिजों समाजा उन्नति जाया आरो बहाय जेबो गोथौथि गैया आरो बेबायदि परिबेशजोंनो बिदि बुंनाय बिनि सिन्ताधारा बिदि फाव फेसनानो बिपिएफ राजनैतिक दलखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे मुल खारन दिनै बिपिएफआ जोबनो थांनायनि खारना जाहैबाय बेबायदि सिन्ताधारा बेबायदि बुंनाय बिदि फाव फेसनानो बिपिएफखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो दं फैबाय थानाय समफ्राव नैबे इउपिपिएल हानजाया एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार खुंगोन सानो नोंथाङा दानि जि परिस्थिति आहा मोनसे बिश्वास दङ जे बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो थाखाय जेसेबां मेजिक नाम्बार नांगौ बे मेजिक नाम्बारखौ इउपिपिएलआ एबाराव मोनगोन रायजो राजानिफ्राय मा खावलायनो थागोन जे नोंथाङा इउपिपिएलनि सरकारखौ गोख्रों खालामनांगौ खालामनाङा जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे स्पष्ट सिद्धान्त लानो हायो गोख्रों डिसिसन लानो हायो होमब्ला रायजो राजानि अभाब अभियोगआ पुरन जायो आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला बिभाजन जायोब्ला बेवहाय एसे अराजक जायो बिशृंखल जायो अशान्ति जायो बेवहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया गतिके आइएफआ रायजो राजा जेसेबां दङ जोङो ज' जानि खौसे जानाय ज' जानाय गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा बयनिबो थाखाय बे मोजां गोजोन बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल आरो मोजां दिनैनि दिनाव इउपिपिएलआव रायजो राजाखौ मानो फैनांगौ होनना सानो आं एसे सिगाङाव बुंबाय मोनसे राजनैतिक सुस्थता पलिटिकेल स्टेबिलिटिखौ जोंनो नांगौ आरो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेरजों बे मोनसे पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव फैनो थांगासिनो दं दा बेखायनो जों बयबो जेला जगदान जागोन ज' जागोन खौसे जागोन आरो बे गोख्रोंसिन जागोन पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव जेला गोख्रोंसिन जागोन हेलानो जोंनि अभाब अभियोगखौ पुरन खालामनायाव गोरलै जागोन होमबानो जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव लामा बान्दो दंगनिफ्राय आरम्भ खालामनानै रांखान्थि बिथिङाव देहा बिथिङाव जोङो लुबैनाय बायदि जौगासारनायखौ जों मोनगोन